फाइगाम नंनाय टं एटीपी न्यूज आं दिनै नंनाय बासखाङो किसुता थाइजा थाइनि कगनो फाइदि जों सबाय सुकुर सालायनाय अबंखा जों जे जतन ससियेल मिडिया ताव बिराद के कक बांलाय तंमानि बा कक साकुरलाय तंमानि नुकजाखा अबंखा जे बुखुक जों सानजना दे बरमाना गोबां मातिफ्रासा जत्त चिनि तिप्रा सारक जत्त सुबालाय माने नुकजाखा जे कैंसर बियाराम थिखानि बागै हे राइट किन्तु ताबुक अबाहायखे आरो कायसा ताबुकले अबाहायखे आबार आचाय फाइले माने नुखा जे अबनो तुये जे जे मेटार न तुये ताबुक तिप्रा सानि बिसिङाव तिप्रा सा अंगय एकजन आंबो बा लाचि जागोन बा लाचि जागनाय बिषय একটা লাসিমা সংসা অনাই জাতি হাইকে বিষয় আছে ফেমানি নুকজা কথা করা অবাইকে সেম কেসেস जों ত্রিপুরা হাওয়া নংমানি যে মানুষশ্রী হিয়ে যে বকং কলক রংनि প্লে ওয়ানसा রংनि ওয়ানसा বিসা মাসা অবাইকে কেসেস কিন্তু নুকজাক মানি বাট বকনি তাবক যত কিছু কালেকশন যে অংমানি অংयानि যে তোমা অংखातमा सका जे कामानि कायानि जे मानसाक बक ताबक फ्रुफोरा चुपि चापि खे चुपचाप अंगै पाइलायखा स्रिंसरा अंगै पाइलायखा बंनि ताबुक सुबजाते आरो ससियेल मिडिया कोनो नंसा नगलिया बाहाय प्ले हिंग्लाय काथों कायाथों बबाहाय जे अंगलाय माने बक फ्रुफोरा अंगलाय पाइलायखा ओके हिंग्लाय इजान खाक्सा सिनि तंग जे बुखुक सानजना दे बर माने सेम केसेस अबाहाय गं माने बुखुक सानजनानि जे अबनो तय गोबां माब्रुक पारा डोनेशन खाय लेखा त्रिपुरा हानि जत्त जागा खाय लेखा एन्ड एनिनि अयन जिगारनि त्रिपुरा सारब जे मानसा हयतोबा बिसिं बिसा चुबाखना हिंग्लाय किछु कयेकजन जेनि आसामनि इयुथ एबा स्टुडेन्ट रब खक्सा खंनिफा जे फारि माने चुबासु खाय लेखा जाय हो हिंग्लाय ताबो जों अर नायनानै थांबाय जों बारै खेलासिमा संसा अंजनाय मत ककासाय फायलायखा बा कासाय फायतखा बबाहाय के हिंबा नायदि जों अरनो जों बे जे जिगा फापा जेनि तिप्रा सामखा जे सामुंदाय फापा वांखे सिजाक सिनाय वांखे सिजांनाय जाति हाय के जों सामुनो खायतंग ताकरो आइनि बागै अबनो जे जों लाचि जाजनाय माने जों लाचि मासंसा अंनाय टपिक ना एकटु नंनि बासखाङो आं सानि हिमाफाय मानसे माने नंनि बासखाङो एकटु एक्सप्लेन खानि हिमाफाय माने बबाहाय के हिंबा लाचि नायबो थाइखले जों नायदि बे अबाहाय के चिनि जे रांखो पैसानि ताबुक राखुक अमित देबर्मा जे अमित देबर्मा जे सानजनानि मामा फ्ले सानजनानि मामा ब जे रां पैसा रां जे 10 लाख थुकुइ माने कायाफं अबाहाय के हिंक्लाय अबगथना ब अबाहाय के साइतमानि नुकजाखा बेनो अयन ब्रुमा हिंक्ला अबनो तये जे चिनि दा पहर एरपरे चिनि बिशाल त्रिपुरा एवं पहर देबर्मा बगदुइजना दा पहर आरो दा बिशाल बगदुइजना अबनो साकथारै नाय कलनाय बा ससियेल मिडिया जे कोनो गामनामिन ब आपडेट रय तंमानि जरावा बा आपडेट रय तंगो पुइलानि सिमि हिंक्लाय ताबुकला अबाहाय के तंखा जे बक जे कालेक्शन माने पब्लिक कालेक्शन जे पब्लिक डोनेशन माने जे डोनेशन रां जमा माने अबनो जत्त बक थांफुनि जे ट्रिटमेन्ट खालायनानै बागै बेंगालुर मुम्बाइ थानानै बेंगालुर रय हपनि स्टेशन जत्त किसु रां कालेक्ट खालायो हवै पाइजाबखौ टोटली 10 लाख रां अंजाक हिंक्लाय अब रां जे कालेक्ट खालाय मानियो बिनि मामा बिनि मामी सानजनानि मामा मामी एरपरे दा बिशाल दा पहर बयबो मिलाये orang टोटली कालेक्ट खालाय जाबनि साबो दा बिशालनि जे बनि फेसबुकनि लाइभ नमनि जे हिंक्लाय अर जागा जे आबार जे अमित सानजनानि मामा ब आरो ब्रुरंना साइतमानि नुजाखा जे गाहाय ब रां ब 10 लाख नि याकबाय मा थिकिया रां 10 लाख ब थिकि पेमेन्ट करिबा रां 10 लाख नाया 2.5 लाख रां नि सिङाव हिंक्लाय अर 2.5 लाख रां नि सिं हिंक्लाय अब कक बाथुआव फैफायगानिबा अब कक अंखा सानजनानो मुम्बाइनि मालाखौ सिनाय बा मुम्बाइनि गुना मालाखौ सिनाय कायसानबो इनफर्म खालाय जाति सानजनानि मामा ब निजे साइजोंबो साफाय सावान सबै बा ब साफाय माबो चंगमा सबै ब टिकेट खाय हरनि हर सानजना देबरमा तेना एबं माबो थाना बेयो बिनि करजन लाखनानि टिकेट खालायखा एमन कि बगने जे तयफां बगने जे नायकलनाय बगने तयनाय बगने ससियेल मिडिया आपडेट जत किछु नाय दा बिसाले दा पहरना पर्यन्त विदाउट इनफरमेशन रया जात बगने पर्यन्त इनफरमेशन रया जाति अमित देबमा बगने टिकेट खाय लाखा आगरतला लाखा होनब्ला बिनि लगे लगे आरो दसखा ब्रह्म साका जे पहर बाय बिशाल से जत किसु रां थिकियो बक्से रां कालेक्शन खालाय डोनेशन जत किसु थिकियो को खालाय आना रां 10 लाख हिए सावे हबो आफुनि जे रां थिकि माने आं रां मा थिकि जागिया आनि याकबाय हिंक्ला रां 10 लाख ब काया नाय माने बाव रां 10 लाख हिए साय हबो किन्तु आं रां 10 लाख माया
आंदे रां 10 लाख स्पाइमानि रां 10 लाख आया 7.5 लाख से रां माने 2.5 लाख रां मिसिं हिए साका अबनो तुये बिदा बिसाल बेदा पहर बगनि पर्सनल सोशल मीडिया प्लेटफॉर्म फेसबुक पेज ऑफ लाइव खालाय लाइवनि बिसिङाव कल खाय कक सालाय मानिबो जों नुखा इनक्ला अबसो अबतिहाय जतो ककमाला मासो ककसानि थांलिया अबतिहाय जतो किसु ककमाला माने जों नायदि अबतिहाय रक जदि बयनि बिसा अबति चिनि तंमं अबतिहाय रक न अबतिहाय चक्रांत रक न बयनि बिसा नखलाय बयनि बिसा त आमिनुय नाय बेलायचिनो हयतोबा ताबुना इसे मनि तंखना जों बरनि रोगिनो बरनि हामृति सामानि बरनि तमाख्लायमानि जों अबाहाय जों लायतं सिखा अबति रक नायदि चिनि अमो बारिखे लाजिजनाय बिसयसै आं एकजन त्रिपुरा बा आं एकजन बुकुंबारा तिप्रासा अंगै जाहे आं आसामनि अंख्लायतं अंख्लायबाना आं बारिखे लाजिजाखा माने लाजिजनाय जाति बारिखे लाजिजनाय ककसे अमा जों असो बेबाय कन्ट्रिबिउशन नायदि डोनेशन खाले माने जे सानजा न कलेक्शन डोनेशन खाले माने न बाक्सा कन्ट्रिबिउशन हाय खालेसे अंलायले जा माने सुबुनि बक्सा डोनेशन गोबां खाले माने बा सुबुनि बक्सा जुबालाय माना तिप्रा सारगले बिसि जुबालाय माना ना वान बुकुंकलर बिसि जुबालाय माना अबाहाय केसे कन्ट्रिबिउशन हाय के नुकजा पुरा त्रिपुरा यूनाइटेड पुरा पुरिके माने बाक्सा अबाहाय के नुकजा मानेसे किन्तु ताबक चिनि अबाहाय के तंमरनो नुगै बयनि बिसा पुरा मनिलाय तंखना हयतोबा कायसा कायनि खुनजुओ बा मकल बिसकाङो अबाहाय केसे खोनाबा नुखना जे सालाय मानि रक को बंनि तिप्रासा आइसे बेले अबाहाय के रकसे सालाय तंलाय खना हयतोबा ताको बुकरा अमो बारिखे बुखा खामजनाय गथना ताबो पर्यन्त कायसाबो डिसकास खालायनाय बुकरिखौ बा साय अबनो माने बाक्सा के सावै कोनो अबखलाय बबाहाय अंके अबाहाय के सावै समाप्त खालामनानै बा पायरलाय मानिबो नुकजायखौ एबो जे ककमालामा सेल चालाय मानि अब शुद्ध बांमानिसे नुकदो अबाहाय केसे नुगैतं दो सोशल मीडिया अबनो तेचिनि त्रिपुरा पीपल फाउंडेशन बेंगलुरु त्रिपुरा पीपल फाउंडेशन डायरेक्टर सर चिनि बरंग्रां दिनेश देबबर्मान आरो कक सालाय मानि नुकजाखा बेनि फेसबुक पेज ते आरो गोबांमा चिनि डंगर टीवी चीफ एडिटर चिनि बरंग्रां जेकब देबबर्मा अबनो तै आरो कक दुइजन आरो कन्ट्रिबिउशन अंलाय मानि नुकजाखा अबाहाय के एसे कक बारे मानिसे नुकदो ताकर तो अबनो जों बुजिलायथायनांगौ जे बरक किसा मिसा सिनाय नुकनाय एडुकेटेड बरक बा अक बरक बुजिनाय बरकबो बुजिलाया अबाहाय अंलाया अबाहाय के एसे अंलाय तंलाय माने हायके खलाय थांगा आइनि बागै जों बुजिनानै नांनाय इजां जों बर' रखलाय अबाहाय के अंलाय तंदो तिप्रासा अबाहाय के अंलाय तंदो इजां सागहामिया खलाय तंदो सागहामिया खलाय तंदो ना बिनि हामनायनि कोनो सल्यूशन ना बनो ताबो नेक्स्ट तमा खलाय ब्रायखे गामनाय अबाहाय के कोनो वान सुबंबो करिखौ ताकर जे कन्ट्रिबिउशन बिनि माने बिषयनो तैसे अबनोसे कन्ट्रिबिउशन ताबो अंलाय तंदो अबनो तै ताबक सुजरते सल्यूशन बबखलाय ब्राय तमा ब्रायखे गाम अंनाय अबनो तै कायसाबो वान सुब माने हायखे सोशल मीडिया नि बिसिंतिबो नुकजाया खताकर अबाहाय प्ले लाचि माने बिषय उखाय मो मेन टपिक ताकर नाउ एकटु कमेंट खाय सादि नाउ एमो बिषयनो तै नाउ लाचि मा संसा अंजाक नाउ लादे लाचि जाग मा लाचि जागिया एकटु नाउ कमेंट खाय सालाय दे आंला किन्तु 100% लाचि जागो दैट इज वेरी लाचिजनाय मतो चिनि म कायसा कान्ड माने लाचिजनाय मतो कायसा सामुंसा मसिनि जों बेनो सोरङै बा बेनि हायख्लाय यूनाइटेड फुनुक टेका बेनि सिकाङाव अखख्लाय लेखा ताबक लास्टे तो अबनो आं नौनो सानै माफाय माने तिनिन भिडिअ इसकनो जतनो सालगाम आं अरो कायसानिबो कायसानि एगेन्स्ट बो ककसानि फाय मानिया कायसानिबो ज्ञान दानि फाय